खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ बानायनो गोनां जाबाय दिनै आंनि हासबेन्डआ थांनाय जुलाइनि 14 तारिखनिफ्रायनो बिराद जोबोद सिरियासमोन दा आंनि हासबेन्डखौ आङो बायादानि सिकनेस हस्पिटालाव भर्ति खालामनानै अपारेशन खालामनाय जाबाय डक्टरा सरकारि डक्टरा खिथिनो जेबो हमनो हायैनि सरकारि डक्टरा आंनि हौवाखौ आं खिथिदोंमोन डक्टरानो जेबो बेमारखौ हमना मोनैनि थाखाय गुवाहाटीसिम लिरना होनो लाबोबाय थानाय समावनो एम्बुलेन्स ड्राइभारा बिनि गोसा सिरियासखौ नुनानै बायादानि सिकनेस हस्पिटालाव सोनानै जोंखौ दोनफैदोंमोन आरो ओमफ्राय अपारेशनाबो दा जाखांबाय ओमफ्राय दा मानसिखौ आइसिइउआव बेसेबा गोबाव दोननाय जादों दा डक्टरफोरा बुंबाय मानसिखौ न'आव लांनो हासिगोन होननानै नाथाय दा फैसाया 5 लाख जानानै दङ फैसा गैयिनि थाखाय आं आंनि हौवाखौ बायख'नो हायाखै न'खरनिफोराबो बुहुद हरबाय दा फैसा फैनायनि जेबो लामायानो गैला अन्नानै रायजो राजा नोंथांमोन आदै मादै आंनि फंबाय बिनानाव आंखौ अन्नानै थाइसे थाइनै बयबो सहाय खालामहरदो जाहाथे आं आंनि हौवाखौ न'सिम लांनो हायो